बे लादों मानोथ' बर' उफाधि लानानै जोंनि बर' फिसाफोरा गोदाव सोराव हालाय हाफाय जानांगौबा बर' हारिनि जायगाखौल' गासिबो माबादोंबा हाजार भुटानसिम नुनो थाङो बे माबा जायगायाव बर'फोरखौल' होखारदों बे नेपालिफोर हालांसिबाय बिसोरो माबानो हाया होखारनो हाया बर'खौल' मानो होखारदों बर'आनो गासिबो गोदाव सोराव बर'फ्रा बहा थानानै जानांगौ बे नोंसिनि बाथारमारि गामिनि 36 बिगा हायाव डिसि अफिस इन्टिग्रेटेड सार्किट हाउस लुनो नागिरदों गभर्नमेन्टआ नोंसोरो मा बुङो मा नोंथांमोना बे हाखौ हगारनो गोसो दंना गैया जों हगारा मालाबाबो हगारा जिउ गारगोन थेवबाबो जों हगारा जेल जानांगौबा जागोन जोंथ' जुग जाबाय आंनो 75 बोसोर जाबाय होमबा आफामोन आबौमोननि दिना बेसे गोबाव जाखो गोदो फार्स्टआवनो गोदो जोंहा आफामोननि बिबौमोनहा बिबैमोनहानो फार्स्ट बे क'क्राझाराव बर'फ्रा थाफैजेननाय बाथानमारियाव ओमफ्राय बिदिनो बर'आथ' बारा गैयामोननो बिदिनो सोरखौबा लाबोनानै बर' जायगाथ' बिराद गिदिर जाखाबाय आरो ओरैबो सान्तिनगरथिंथ' माबा बाङालिफ्राबो बारा गैयामोन जों माबा दासो बाङालिफोर जाजोबदों दखानखौनो जों हाथाय नङाबा मोजां दा दिनै माने बे बाथानबारि जायगाखौल' बे टाउन जायगायाव लासिं लाजिथाव बेखौ माने सेनो नागिरदों गभर्नमेन्टआ प्रमदआथ' नों मोनसे सिफ जानानै बादा होनो हायोना बर' मानसि जानानै नों बर'खौ अनो मोनब्ला नों बर' सानोबा गावनि जायगाखौ जुदि क'क्राझार बायदि टाउनखौनो सेनो हायोब्ला होमबा बिसिबां लाजिथाव बर' हारिया सरकारनि फारसे मा खालामनो सानो सरकारनि फारसेथ' जों मालाबाबो जों माबा केस होगोन जों माबाबाय थागोन जेब्लाबो हाखौ हगारा जों जेब्लाबो हाखौ हगारा केस होगोन जोंनो नांगौ जों गावबागाव हाखौ गाव माबानानै लानांगौ लागोन मालाबाबो जों हगारा गभर्नमेन्टनो जों केस खालायबाय थागोन हाइकर्टआव थाङो ना माबायाव थाङो थेवबाबो जों रायजोआव थाखा खांनानै माबाखौ मागोन जों केसखौ सालायगोन खिन्थु हाखौ थैबाबो हगारा जों आबाद मावनानै जायो बयबो आबाद मावो गायनानै फुनानै जायो ओरै जेबो गैला ओरै जों होनबा माखौ जानो गथ' गथायखौ जों माजों फोरोंनो जोंना गथ'फ्रा सिखाव जानांगौ दाखाथि जानांगौ उग्रपन्थी जानांगौ होमबा जों मा उफाय मावनानै जानो जुदि हाखौनो मोनाबा गायनानै मोनजायाब्ला थानो सुबिदा मोनाबा फरायनो सुबिदा मोनाबा बे गथ'फ्रा मा जानांगौ जिबनाव सरकारा बुंदों जे खासलेण्ड रेजिंलेण्ड बिदिखौ होगोन होननानै बेबायदिनो नोंथांमोननि बे हाखौबो बिसोरो लानो नागिरदों नोंथांमोनहा बेनि सायाव मा बुंगोन हेंथा खालामगोन जोंथ' हेंथा खालामगोन मालाबाबो हेंथा खालामगोन जों हगारा बे प्रमद बर'आ गोदो मा सुथि लानानै फैया मानो बे सुथिखौ दिल्लीयाव सुथि लाजेनबानो बुंबोनांगौमोन बे दैयाव थांनाय खासलेण्ड माबालेण्डखौ बेयो मानो हगारनानै होआ बे मानो सहि होआ नाया हौवा बे सहिखौनो होनो नाङामोन जों बांलादेश नङा जों बांलादेशनि माबा नङा जोङो जों बर' गोदो गोदायनि बावनो सिरस्थाय रायजो जानाय बिमा बिफा बिबै बिबौ गासिनिफ्रायनो जों बाहायनो जोनोम जानाय बावनो थाखानाय जायगा देरबोखानाय जायगा धन्यबाद